ओमफ्राय देरसिन जेबो नङा दा दिनै गायदे हेलेना बायदि मानसिया जिउ बावगायोब्ला जों दिनै बिसोरखौ लानानै जों मानो धेमालि खालामनो जों मानो थगाय थसि खालामनो मानो मिसा खोथा बुंनो जों बिसोरखौ असमान खालामनाय जायोना आरो बेखौ फाब नाङो जों फाब नांगोन दिनै एथ' संग्राम खालामनायनि खोथा बुंनानै जोंनि नेतृत्वजों जुदि सोरबा आइजो जिउ गारबायब्ला सोरबा आइजोआ जिनाहारि खालामजाबायब्ला दिनै जोङो मानो मिसा खोथा बुंनो मानो नंखाय खोथा बुंनो मानो थगायसुला जानो जों दिनै बे बर' बिमा सान दिनैनि सानाव 1988आव आसाम पुलिसा गसाइगाव माने SDPOनि दैदेननाय मोनसे टिमा बे सराइबिलनिनो गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीखौ अनाखाना गावथारनानै थांदों जायगायावनो गावथारलांदों दा ओइदिनखालि जोंनि बर' सेंग्राफ्रा माखासे ना सारना फैदोंमोन दा बे ना सारना फैनाय मानसिफोरखौनो उग्रपन्थी होननानै उग्रबादि होननानै हमनानै लांदों दा हमनानै लांनायाव बे समाव बर' हिन्जावफ्रा बयबो कनसियासमोन बयबो सांग्रांमोन बेनिखायनो गासैबो बर' हिन्जावफ्रा ज' ओंखारनानै बे हमनानै लांनायखौ होबथानो थाखाय ज' जादों बादा होदों दा बे समावनो पुलिसफ्रा गसाइगावनि पुलिस सासे SDPO मुफिन होननाय बिनि दैदेननायाव गावथारलांदों सानैखौबो खोब दुखुनांथाव बे गायदे बसुमतारीया बे समाव माने सानथामनिल' फिसाजो दंमोन ब्रह्माबती होननाय जोबोद ट्रेजेडि बे बिमानि आहार मोनजायैयाव आरो नांगौमानि जोथोन मोनैयाव ब्रह्माबतीया माने 15 दिननि उनाव जिउ गोमादों दा बिमाया 12 थैबाय दा बिनि 15 दिननि उनावनो ब्रह्माबतीयाबो थैनो गोनां जाबाय दा बेजों लोगोसे गायदे बसुमतारीया 14 बोसोर बैसोल'मोन बे समाव क्लास 9आव फरायोमोन दा बेबो अनाखाना निर्दोषि भाबै गावथारजाबाय दुखुनांथाव बे सासे निरिह मानसि सिख्लासा लेखा फरायफुनाय जेबो दाय गैया जेबो माने गाज्रि खामानि मावनो रोङा बिसोरखौ पुलिसा गावथारनानै थांनाया बेनिफ्राय देरसिन आरो क्राइम जेबो जायाखै आरो बे सिरियास भायलेसन अफ हिउमेन राइट्स बे जादों आरो बर'फोरनि जे सायाव जे अननाय जादों बर'फोरनि सायाव जे हिउमेन राइट्स भायलेसन जादों बेनि मोनसे रोखा प्रमान दा जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननाय आलादा बड'लेण्ड रायजोनि सोमावसारनायखौ बोरै क्रास खालामनो हायो बोरै सिफायनो हायो बोरै फोजोबस्रांनो हायो बिदिनो मोनसे राहा हिसाबै आसाम पुलिसा बै समाव SB सरकारनि दैदेननायाव जाय जेरै बर'फोरनि सायाव अत्याचार खालामदों जेरावनो थाङो बेनो गुलि गावबोदों जेराव थाङो बेनो बर' आइजोफोरखौ जिनाहारि खालामदों दा नैबे सराइबिलाव बे सानै बर' आइजोखौ गावथारलांबाय बे जोबोद गोथाव निन्दा खालामथाव जों बेखौ गोथौ रावजों जोंनि फरायसाफोरा निन्दा खालामो आरो दिनै जे बिमा माहारि सान हिसाबै आबुबा जे फालिबाय बे गायदे आरो हेलेनानि थैनाय सानखौ आं खोब माने गोसो गोरबोजों सिबियो आं गोसो गोरबोजों स्मरन खालामो गोसोखाङो आरो बे दिनाव आं बिसोरखौ अरायबो बावो मान बावो जाहाथे बिसोरनि जाहाथे स्पिरिट जायनाखि जोंनो थुलुंगा होलांबाय जिउनिफ्राय जे हारिया देरसिन जिउआ जे देरसिन नङा हारिनिफ्राय बे स्पिरिटखौ जे जोंनो होलांबाय गायदे आरो हेलेनाया आं अरायबो बिसोरनि खाथियाव खर' गंग्लायै खुलुमो जों बिसोरनि खाथियाव अरायबो रिनि जाय रिन दं बिसोरनि खाथियाव जों बिसोरनि रिनखौ जों सुख'नो हाया मालाबाबो मानसिया गावनि जिउ बावनाया थामसा खोथा नङा आलादा रायजोनि थाखाय जे जिउ बावलांबाय बे गोरलै बाथ्रा नङा दा जोंनि आन्दलनाव जोंनि सोमावसारनायाव जे बिथांमोनहा जिउ बावबाय जों अरायबो बिसोरनि खाथियाव रिनि दा जोंबो मोनसे समाय लायो ओंखायनो जोंबो प्रतिज्ञा खालामो जे गायदे बसुमतारी हेलेना बसुमतारी बेबायदि मानसिया जिथु जोंनि आन्दलनाव जिउ गारबायब्ला आरो गोबां बेबायदिनो जोंनि आन्दलनाव मुंख्लं जालांबायब्ला भिक्टिम जाबायब्ला जोङो बिसोरनि जिउखौ गोसोखांनानै जों अरायबो जोंनि आखल आखुआ सर्ट जानांगौ जों सैथोबादि जानांगौ आरो जाथिनि स्पिरिटखौ लानानै जाथिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जों खामानि मावनांगौ आं बेखौ बयखौबो खावलायो जों खुनु प्रकारै खुनु जिनिसजों जों कमप्रमाइज खालामनो नाङा जाथिनिफ्राय देरसिन जेबो नङा दा दिनै गायदे हेलेना बायदि मानसिया जिउ बावगायोब्ला जों दिनै बिसोरखौ लानानै जों मानो धेमालि खालामनो जों मानो थगाय थसि खालामनो मानो मिसा खोथा बुंनो जों बिसोरखौ असमान खालामनाय जायोना आरो बेखौ फाब नाङो जों फाब नांगोन दिनै एथ' संग्राम खालामनायनि खोथा बुंनानै जोंनि नेतृत्वजों जुदि सोरबा आइजो जिउ गारबायब्ला सोरबा आइजोआ जिनाहारि खालामजाबायब्ला दिनै जोङो मानो मिसा खोथा बुंनो मानो नंखाय खोथा बुंनो मानो थगायसुला जानो जों मानो जोङो माने दुरबल जानो बेखायनो जोङो दिनै समाय लायो जों खुनु प्रकारै खुनु जिनिसजों जों माने कमप्रमाइज जाया जोङो
जोंनि संग्रामाव जाय माने आइजोफ्रा जिउ बावलांबाय जाय जोहोलाव जोहोलावफ्रा जिउ बावलांबाय बिसोरनि जिउमाखौ जों अरायबो माने गोसोखांनानै बिसोरखौ जों अरायबो सनमान होनानै जों अरायबो जाथिनि स्पिरिटजों जाथिनि थैजों जों खामानि मावलांगोन आं बेखौनो दिनै बे गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि थैनाय सानाव बे बिमा माहारि सान हिसाबै फालिदों बेयाव फैनानै आं बे प्रतिज्ञाखौ होनानै गालाङो। गोजोन्थों।